스크린샷 가봅니다. मोसानाया माबादि मोनखो? बुरजा? बुरजा? बै समाव आलारि Swrang Kristi आफादनि मोसाखावरि बिथांमोनखौ मोसानानै दिन्थिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिफाननि बाख्रिनिफ्राय 3 लाख रां बरननानै हरो। बिटिसि सोरखारनि बे बानजायनो बाख्नायथाव हाबाखौ दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिया गोसो गोथारै बरायो। हेफाजाबनि बिथिङाव दतमा ओनसोलनि गासै आफादफोर, सानसुमैफोर आरो रायजो राजा रावबो उन जानानै थाबोफेराखै। हारिनि मोजां सानग्रा, गुदुं थैजों बुंफबनाय, गोबां गोसो गुदुं, रेजेंगा जानाय बेमफार्टि। बिनि अनगायैबो गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा दावहारु मुंख्लं ट्रफिखौ खुंफुंनांगौ जानायाव Cool. Jersey number 27 Trimurti, jersey number 32 Dikku, jersey number 24 Obi.